Tini pungo sung sini Bajalbari police station andaro sini thane khobar tongmani je Bajalbari PS ni andaro bibhinno jagao ganja sara kaijakni जोंहा खबर माने दिनै आनिगारनि स्टाफ DSR सह जों गोबां गारि थाइजामबाय जों अरनि थाङै जों जे जागायाव जोंनि खबर दंमानि अ जागायाव जों भिजिट खायगिया जागानि मुं ओमफ्राय कासामाति जुमिया कलनी दै खेंग्राबारि अ तीनटा जागायाव टोटल 6टा प्लट विभिन्न जागा दंमानि आबनो जों तानखा कायसा प्लट अनुमान एक कानी किसा बेसि दंगानो तार माने 6टा प्लट नि 6 कानी 7 कानी जागाङानो सारा जों सारा तानखा 6टा प्लट मिली अनुमान 10,000 दंगानो सारा प्लस बाय कायजाक किसा तरबायजाक आबो जों तानि काबखा तारनो परे जों बुंसिनि थामने जाबो जों तानि बायका ताबक सुजरा चिनि एरियायाव तै कोनो खबर करि आबदै गावनि जों खबर मानमा लगे लगेनो जों जेखुनु जागानि खबर मांखायनो जों तानै दिनो सारंगा ताब सिनि मिसन सारंगा ताबक सिदि काई दंनाय बंबाय ताम क'क्राझार नाय सिदि काई नाय दंना आं कबकना मुसुंगो ताबक नाय दि सरकार तो सिदि काई मते बेलायनो स्ट्रिक्ट तैबो साजाक दङ जे सिदि तानफुरो SDM अफिस नि स्टाफ थांनाय तहसिल थांनाय फरेस्ट डिपार्टमेंट थांनाय पुलिस डिपार्टमेंट थाङै अ 4टा डिपार्टमेंट थाङै तानना परे तनर साइमनो फरेस्ट नि सामुंतामो तहसिल नि सामुंबो तो जागा साबनि गलायबो तो खायरिनाय फरेस्ट बोपर आइडेंटिफाई खायरिनाय आबोकि फरेस्ट लैंड ना फरेस्ट लैंड या जुट लैंड तहसिल तो आबो रेकर्ड नायनो सुनरिनाय बिनि परे तो पुलिस तो साइमनो आबो एक्शन खायखाय स्पेसिफिक गांजा प्लांटेशन नि बागै सेक्शन दङ स्पेसिफिक सेक्शनाव केस नाजाखांखाय जागा मालिक रमजागनाय जे फसल खायनाय रमजागनाय आबोनि बागै जारा खायनाय नरक सतर्क दंदै बिपद खायनाय जदि ताबक तो गभर्नमेंट स्ट्रंग स्टेप नावै दङ आबोनि बागै आबदै इलिगेल काल्टिवेशन खायाखैनि सावनि आं वानस